जाति सिंह खे और बल तानै महारानी दिगी फालनानी अमसेस्ता खाइमानी बने लगे ख्रक्सा मलसम एर लगे तंगो लगे करै हनमानो उ बुथारनाय कनै ब्राउखे फुटफाट फायै बियांगनि गथना ब्राउले मानथाय रथायले जोंले सायमाया ब्राउ समय खाय दुइता आरायता समय बुथार माने खाय जम्बहरी जमातिया साबना बुथार जाति सिंह बुथार बमा हायखे दाबाय तानै खिथार क्लांखा तैमावो गायबा ता पर्यन्त प्रशासन नायतुकमानी कोनो मायाखो हाय प्राइवेट अमबो नायतुक दङ माया कोनो लास्ट न तिख्लाय मायाखो आत पर्यन्त अबनो ब्राउनो तुमा हनसनाय जगत जीवन देहन बनो खलायनानि नांनाय उ ब्रक बुथारनाय अनेक सरकार चेष्टा खलायनो नांनाय मिया कयतावो महाय गतना पातिमानि खे आरायता दुइता आरायता समयो मिया फ्रके नायतु खादा मिया पुरो नायतुगया सारै फां पुलिस प्रशासन राव उ गथना जरा नायफायो सारै हरमनाक नाहा ताबुकसक जरा ओ ताबो बुथारनाय तामसना बुमं जम्बहरी जमातिया बनो पुलिस रok दरम खाबो महाय पुलिस रक रमया अब अंखे साक निजी न केमो थाङै थानाबो थाङै सरेन्डार रखा ता किला ब्लक किला बो थानावो सरेन्डार खायमाने अमरपुर थानावो थाङै बिरगंज थानाव ना अमरपुर बिरगंज थानावो हाबै थाङै एरपरे नेटो सलायखा किला ब्लक किला पियाज तलांखा लोकाबो दाखाना ओंखाय उ जागांखे अमरपुर बिरगंजया नोटिफाइ एरिया जागा तानजागनायनि उ ब्लं थुं जागा उ हाफार किला ब्लक आन्दार क्लायो तानजागनाय जाति सिंह मल सम बो कामिनि कलसी कामी बो पिएस आन्दार क्लायमो मो किला पिएस आन्दार ना किला पिएस आन्दार ताननायखे अमरपुर बिरगंजनि बिनि कामीखे अमो खैसामरा लालगरी खैसामरा दिनके बो पिएस नि फायखा दिनके अमरपुरनि बो फायखा किलानि बो फायखाना पुलिस रक थैनायनि नों तामो क्लायनो बनि मामा क्लायो ना पुलिस सं फायले जायखे काम के नायतुकलाय नायतुक माने आत पर्यन्त कोनो मायाखो काम के दे नायतुक अर लमो अर नायतुगो कोनो मानिया तला लामक तंखा ता तै कायसा सों मुंदो ओ ताननाय तो अलरेडी बो साक नो सरेंडर लायखा पिएसो थांगै ताबुक बो लकाबो दाजाक बनो नरके बो माहायखे नरक शास्ति नाय मानि अलरेडी तो अरेस्ट अंजा तै तामो नरक जस्टिस नाय अबनखे शास्ति फानसि रखे जाजागो जोंखे अनेक मानथाय रथाय बो बनि डकुमेन्ट करै 40,000 बिनि खुक्तै खनामानि 40,000 मानथाय तानै तानो ओंखाय बा पुलिस रक बो ब्राउनो जिगेसा खायमानि मुंसा बनि हातेनि प्रमाण पत्र करै दाबो उ खिथारमानि जागावो दाकलाङो सामानि ताक नायतुकमानि दाबो दासिनि बो माया हायखे दुर्घटना कलायजागो कयजन बरक आफ्रो ओ बनि लगे बलतानाय ख्रक्सा ब्राउखनै उथैनाय बाय 4 जना गथनावो 4 जना ओंखाय उ बनि लगे ओंखे आंनो सासे तानाय खा हिनै खारै माथांखा नोङो ताम सन्देह खाय ब्रक नि बिसिङो जे आगेराव वालायजाक माय केनाराव दं ब्राउनि अरले वालाय जागबु जोंले नुगिया वाइसो बेराय खलाय यार किचिं कामार देखलाय तं बोले जों आसुक जाय खायमाया आसुक निनि मंसागा दिन आनि बुमंखे आनि सिनि मंखे बासनाचरन मलसुम